हामबाय जतन खुलुमबाय के त्रिपुरा हास्टेनि जत बरम गनां त्रिपुरा सालुगरकनो आंनि कायसा कयमु फाइनाय 30 सेप्टेम्बर त्रिपुरा मथानि कायसा बन्दाकक जाखा फुंनि 6टा निसिमि सारिकनि 6टा जरा अ बन्न जत त्रिपुरा सा आंनि खाजानि ताकुकते बुकुकसं साक्सेस खायनानि बागै जों बिगिदिङो अंखरनानि बागै आं जतनो कबक जाओ कारण अ बन चिनि थिनांनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरानि बागैसो अ बन निनि आनि नेक्स्ट जेनेरेशननि हामग्राय तंथाय जों सिकुर गाय कलांनानि बागैसो जों अ बन खायना नांगौ आबनि बागै फायदि खाजानि ताकुकते बुकुकसं जों अर राजनैतिक न तरजायावै जों दफानो तरजागै दफानि हामग्रानि बागै दफानि मानथाय न माननानि बागैसो जों अ बन्न जों जतनो सापर्ट खायनानि नांगौ राजनैतिक उल खालायलायनाय पुइलानो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मान पाइग्राना कारण जों साइमानो जों नुगैफायो इतिहास आगिवो एडिसि सानलायफोरावबो गोबां बर' बिरोधिता खायगा किन्तु बा बिरोधिता खायमानि बिसिङावपानो चिनि लाई थांनाय अक्रा रक बरक सभा खायमानि बिसिंतै बरकनि सभा क्राकनि बिसिंतै एडिसि मानखा मानमानि यागुलो आरो गोबां मा राजनैतिक बदलक प्रशासनिक आजुगै क्षमता दखल खायै सामुं खायगा केबा गाहाम खायगा केबा गाहाम खायसुक मालिया अबाहायनो जों दाबो ग्रेटार त्रिपुरालेण्ड तिख्लाय क्लां थां मानखांखाय दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों बेलायखिनो गाहामनाय उलो नेक्स्ट जेनेरेशन रक आरो बबाहाय पलिटिक्स खायनाय जों सिया फियाबा जोंले आरो दाबो बुमा हिनजाकनाय रक बुजु हिनजाकनाय रक बिबि बुता हिनजाकनाय रक दिनै बेलायखायनो बरम दंगै थानाय आबनि बागै खाजानि ताकुकते बुकुकसं नरक जतनो अबर्न सामिल ओमफ्राय बायदि जत बिगिदिङो अंखरै जों जारा अंखरिया रकबो नको तंतैनो अफिस तंफाना थांयाख्लायै हातियाव थाना मोजोंफाना थांयाख्लायै बानिया खायनाय रकबो नंनि मानैनो अल सालजा फालियाख्लायै आबो बन पालाय माने नकलायो अबाहायके बन पालायनानि बागै आं जत बरम गोनां आंनि त्रिपुरा सा लुगुरकनो आं कबक जाओ जतनो खुलुमका जतनो हामबाय।